खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म आंनि एसबि बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि गोनां खौरांफोरखौ फोसावनाय जायो नोंथाङा दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो थुदो बिदिब्ला दिनैनि खौरांखौ जागायजेननोसै बरपेटा जिल्लानि सिङाव दाब दाब जायगायाव गोबां हाथाइनि नंखाय डक्टरखौ सिनायनो हादों सासे नङा सानै नङा साथाम नङा गासै 19 नंखाय हाथाइनि डक्टरखौ सिनायनो हादों बरपेटा डेन्टेल एसोसिएशनआ बरपेटा जिल्लानि सिङाव थानाय हाउली जनिया मान्डिया कयाकुची कलगसिया आरो माखासे जायगाफ्राव गासै 19 नंखाय हाथाइनि डक्टरफोरखौ हमनो हादों बरपेटा डेन्टेल एसोसिएशनआ नंखाय हाथाइनि डक्टरफोरा सोलोंथाइ गैयालासे आरो नांगौ बायदि फोरमान बिलाइ गैयालासे गोलाव समनिफ्रायनो डक्टरनि खामानिखौ मावबोगासिनो दं जाय बरपेटा जिल्लानि थागिबिफोरनि थाखाय जोबोद गिथावना होननानै बुंथियो बरपेटा डेन्टेल एसोसिएशननिफ्राय बेनिखायनो नंखाय डक्टरनि सायाव जाहाथे सोरखारा थाबैनो राहा लायो बेनि थाखायबो सोरखारनिसिम दाबि खालामो बरपेटा डेन्टेल एसोसिएशनआ रंजालि बैसागुनि समावनो चिरांनि भारत भुटान सिमायाव मुगैथाव जाथाय पारमिनास नार्जारी आरो जेकब नार्जारीनि सायाव आथोनारि अनागार खालामनायनि अजद फैदों रुनिकाटा पुलिसआ एरेस्ट खालामबाय पारमिनास नार्जारीजों लोगोसे जेकब नार्जारीखौ 11 आरो 12 बोसोर बैसोनि उन्दै गथ'साफोरनि सायाव आथोनारि अनागार खालामनायनि अजद पारमिनास नार्जारीया दुवार ओनसोल जनपरिसंग्राम मुंनि आफादनि आफादगिरि आरो जेकब नार्जारीया सासे थिखादार थांनाय सनिबारनि हरावनो बे मुगैथाव जाथाया जादों होननानै मिथिनो मोननाय जादों आरो जाथायखौ लानानै भुगिनांनाय उन्दै हिन्जावसानि नखरनिफोरा थांनाय समबारखालि रुनिकाटा पुलिस थानायाव एफआइआर होदोंमोन बेनि सायाव बिथा खालामनानैनो जाथायनि सायाव नायबिजिरनानै पारमिनास नार्जारीजों लोगोसे जेकब नार्जारीखौ रुनिकाटा पुलिसआ एरेस्ट खालामबाय बे जाथायनि अनगायैबो लखिमपुरनि बाङालमारियावबो मुगैथाव जाथाय सासे उन्दै गथ'साखौ जिनाहारि खालामनानै लामायाव गारनानै गालांबाय दुथाङा जोखोम जानांनाय हालोदाव बोखांनो हादों उन्दै गथ'साखौ बेनि उनाव फाहामथायनि थाखाय LMCH देहा फाहामसालियाव थिसननाय जादों हाबिजुल मुंनि सुबुंनि सायाव बे गाज्रि अजदआ फैदों दा लखिमपुर पुलिसआ हाबिजुल मुंनि सुबुंखौ नागिरगासिनो दङ नाथाय दासिमबो मोननो हायाखै जाथायनि उनाव फिन जाथाय गावनि न'आव रंजालि बैसागु फोरबो फालिखांनायनि उनावनो बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा खौरांगिरि मेल हांख्रायनानै बिबुंथि होदोंमोन बेनि उनावनो फिन जाथाय होदों BPF दोलोनिफ्रायबो हाग्रामा महिलारिया माब्लाबाबो चिफ जानो हाया रायजो राजायासो चिफखौ सायख'गोन आरो आं चिफ जायो जाया बे आलदा खोथा होननानै प्रमद बर'आ बुंथिदोंमोन बेनि सायाव BPFनिफ्राय फिननाय होदों थांनाय BTC बिसायख'थियावबो हाग्रामा महिलारिखौनो रायजो राजाफ्रा चिफनि थाखाय सायख'दोंमोन जेराव BPFआ मोन 17आव देरहासार जानो हादोंमोन UPPLआ मोन 12 आरो BJPआ मोन 9 मासियाव देरहासार जानो हादोंमोन नाथाय प्रमद बर'आ सोलोजों सोरखा दादों रायजो राजानि सायख'नायजों नङा बेखौ बयबो मिथिगौ होननानै फिननाय होयो BPF दोलोनिफ्राय आरो देग्लायबो हाग्रामा महिलारिखौनो चिफ बानायनो थाखाय रायजो राजाफ्रा थांखि लादों होननानै फोरमायथियो बेनि अनगायैबो BPFनि सोरखारा 3,000 कौटि रांनि बांसिन दाहार गालांदों होननानै प्रमद बर' बिथाङा अजद होनायनि सायावबो BPFनिफ्राय फिननाय होयोदि 3,000 कौटि ना 1,900 कौटि बेखौ रोखा खालामनानै होनांगौ मानोना प्रमद बर'आ 3,000 कौटि होननानै बुङो आरो बिथांमोननि पार्टिनि जेनेरेल सेक्रेटारिया 1,900 कौटि रां होननानै बुङो बिथांमोननि बुंनाय बाथ्रायाव गोरोबलायनाय गैया बेनिखायनो प्रमद बर' बिथाङा बेनि सायाव रोखा खालामनानै होनो नांगौ होननानै बुंथियो लोगोसेनो बुंथिबावोदि मोनसे सोरखाराव दाहा थाखायो मानोना सोरखारा सोलिबाय थायो आसाम सोरखारनाबो बेसेबांबा लाख कौटिनि बांसिन रांनि दाहा दङ बेखौ मिथियोना मिथिया होननानैबो बुंथियो बिथांमोना आरो टेट साख्रि होनायनि बेलायावबो मेरिट लिस्ट फोसावालासे इन्टारभिउ खुंनानै साख्रि होदों जेराव काट अफखौ नायोब्ला गोबाङानो थालांनो गोनां जादों बेखौ लानानै रायजो राजानि जानानै BPFनिफ्राय सोंथि खालामनाय जादोंमोन आरो बे बोसोरनि बाजेटनिफ्राय 40 कौटि राङा थांफिननो गोनां जादों मानि थाखाय बे राङा बाहायजायाखै बेखौ लानानैबो सोंथि खालामो BPF दोलोनिफ्राय लोगोसे बुंथिबावोदि प्रमद बर'आ डिभाइड आसाम 50-50 होननानै गोबां सुबुंफोरखौनो गावनि उनाव लानानै फैदोंमोन नाथाय बिथांनाव दा बे गोहोआ गैला बिथांनि रावा दा जेबो बेसेन गैला होननानै बुंथियो BPF दोलोनिफ्राय
क'क्राझार कारिगावनि सान्तिपुर सैत्यपुराव गिबि खेबनि थाखाय देग्लाय रंजालि बैसागु फोरबोखौ फालिदों। देग्लाय गिबि खेबनि थाखाय रंजालि बैसागु फोरबो फालिदोंब्लाबो जोबोद गाजा गोमजानि गेजेरजों फालिदों रंजालि बैसागु फोरबोखौ। मोनजिसे गामिनि आइजोफोरनि हानजा मोसानाय बादिनांनायजों लोगोसे गुबुन गुबुन हाबाफारिफोर जेरै गामिनि गुनगोनां मानिजाथाव सोद्रोमाफोरखौ मान बावनाय हाबाफारि लादों। देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ गांसे गांसे आर'नाइजों बरायनाय हाबाफारि लादों। बेनि अनगायैबो रंजालि बैसागु फोरबोखौ खुंफुंनायाव बिबान लानाय सचिन ब्रह्मजों लोगोसे बिथांजों बिबान मोनफानाय नेहाथारि केसियार हालमाजि आरो रायजो राजा गासैबो बिथांमोनखौबो मान बावदों। बेबायदिनो जायगा जायगा रंजालि बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै फालिनायखौ नुनो मोननाय जादों। चिरां जिल्लानि बिजनि मंगलियान बाजारावबो साननैनि हाबाफारिजों सनाथि फालिथाय रंजालि बैसागु फोरबोखौ फालिदों। जेराव BTechनि गाहाय प्रमद बर'जों लोगोसे MP जयन्त बसुमतारी, EM धनन्जय बसुमतारी बिथांमोनहाबो आलासि महरै नुजाथिहैदों। खाम, जथा, सिफुं सुनायनि गेजेरजों आरो हायला हुइला मोसानानै रंजालि बैसागु फोरबोखौ बरायदों। बड'लेण्ड ओनसोलाव गोजोननि बेसेबां गोनांथि दंमोन बेखौ दिनै हमदांदों। बे गोजोननि गोहोमखौ दिनै हमदांदों। सुबुंफोरा देग्लाय जेरैथिंबो उदाङै रंजालि बैसागु फोरबो फालिदों आरो जोंनि गेजेराव अनलायनाय, मान होलायनाय, सिबिनाय आरो समाजखौ खौसे खालामनायाव देग्लायनि रंजालि बैसागुआ थोजासे बिहोमा होदों होननानै बिबुंथि होयो प्रमद बर' बिथाङा। भगवद गीता आरो नाट्य शास्त्र बे मोननै बिजाबा इउनेस्क'नि मेम'रि अफ द वर्ल्ड रेजिस्टार बेयाव जायगा मोननो हाबाय। बेफोर गोनांथार बिजाबफोरखौ जाहाथे रैखाथियै लाखिनो हायो बेनि थाखाय भगवद गीता आरो नाट्य शास्त्र बे मोननै बिजाबखौ इउनेस्क'नि मेम'रि अफ द वर्ल्ड रेजिस्टाराव सोनाय जाबाय। इउनेस्क'नि मेम'रि अफ द वर्ल्ड बे प्रग्रामखौ थांनाय 1992 मायथाइयावनो बानायनाय जादोंमोन। बुहुमनि गोनां बिजाबफोर जायफोर बिजाबफोरा समाजखौ दानायाव साबसिननिफ्राय हामसिन खालामबोदों आरो उननि समावबो गोबां बिहोमा होलांगोन बेफोरबायदि बिजाबखौ जाहाथे रैखाथियै लाखिनो हायो बेनि थाखायनो इउनेस्क'नि मेम'रि अफ द वर्ल्ड प्रग्रामखौ बानायनाय जादोंमोन। बेयावनो दा भारतनि भगवद गीता आरो नाट्य शास्त्र बे मोननै बिजाबा जायगा मोननो हाबाय आरो बे थारैनो जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव। बेखौ लानानै प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी बिथाङाबो गोजोननायखौ फोरमायथिदों आरो बेयो जों गासै भारतनि थागिबिनि थाखायनो गोग्गाथाव होननानै बुंथिदों बिथाङा। जोंनि बे गांनै बिजाबा इउनेस्क' जायगा मोननो हानायजों जोंनि जि जौगानाय हारिमु बेखौ बुहुमावनो मिथिनो मोनसिगोन होननानैबो बुंथियो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी बिथाङा। चिरांनि बासुगावआव मरेल पुलिसिंनि जाथाय अदेबानि हानजायै गाग्लोबनाय जाथाय। मोसौ खावनायनि सन्देहआव दंफाङाव खानानै बुग्लिबाय सासे सुबुंखौ। रायजोआवनो मोसौ खावनायनि उदखार। बे समावनो मोसौ खावनायनि सन्देहआव सासे सेंग्राखौ गामिनि रायजो राजाफ्रा हमनानै फांसे दंफाङाव खानानै दोनदों आरो जाय जेरै हागौ एरै बुग्लिदों सुबुंनि सायाव। जाथायखौ लानानै माखासे सांग्रां सुबुंफोरा पुलिसनो खौरां हरनायाव बासुगाव पुलिसा फैनानै रायजो राजानि गाग्लोबनायनिफ्राय रैखा खालामनानै लांदों सुबुंखौ। चिरांनि बासुगावनि सुभाष नगराव जादों बे मरेल पुलिसिंनि जाथाया। रायजोआव पन्चायत बिसायख'थिखौ लानानै गुदुं बार बारदों। पन्चायत बिसायख'थिखौ लानानै थागथियारि जादों राजखान्थि दोलोफोरा। कंग्रेस दोलोआबो राजीव भवनाव पन्चायतनि मेनिफेस्ट' अदेबानि नोजोरखौ बेखेवनानै होबाय। पन्चायतआव कंग्रेस दोलोआ देरहासार जानो हायोबा मा खालामगोन रायजो राजानि थाखाय बेनि थाखाय मेनिफेस्ट'खौ फोसावबाय। मेनिफेस्ट'नि बायदिब्ला जब कार्डनि गेजेरजों खमैबो 100 साननि खामानि होगोन। जब कार्डनि गेजेरजों सिगांनि समाव 250 रां होनाय जायोमोन बेखौ बांहोनानै 400 रां खालामनाय जागोन होननानै रादाय होदों। बेनि अनगायैबो PMAY बिथांखिनि गेजेरजों न' लुनाया गोबांनियानो आबुं जायाखै बेखौ सम मथे रां होनानै थाबैनो आबुं खालामनानै होनो थाखाय रादाय होदों। बेनि अनगायैबो पन्चायतनि गोबां बिथांखिफोरखौ बन्द खालामनाय जादों जाहाथे आसामनि 29 बिफाननि फाना आरो खामानिफोरा पन्चायतआव सौफैयो बेनि थाखाय कंग्रेसआ खामानि मावगोन आरो लक्ष्मी बिथांखिनि गेजेरजों गरिब नखरनि आइजोफोरनो दानफायाव 3,500 रां होनाय जागोन होननानै रादाय होदों कंग्रेस दोलोनिफ्राय। मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गनि गारिया जाब्रबथायजों मोगा-मोगि। जाब्रबथायाव गारिनि सिगांनि बाहागोआ गाज्रियैनो खहा जादों। पाठशाला फारसे प्रग्राम खालामनो थाखाय फैबाय थानाय समावनो जुबिन गार्गनि दामग्रा देग्रा लाबोनाय गारिया जाब्रबथायजों मोगा-मोगि जानो गोनां जादों जायजों 4 सुबुङा जोखोम जानो गोनां जादों आरो गारिनि सिगांनि बाहागोआबो गाज्रियैनो खहा जादों। जोखोम जानांनाय 4नि मादाव 2आ बिखायाव जोखोम मोनदों आरो गुबुन 2 समीर आहमेद आरो प्रियंका बडोलै बिथांमोनहा खम जोखोम मोनदों।
रंजालि बैसागुनि थाखाय पाठशालायाव प्रग्राम खालामनो फैनाय समावनो जाब्रबथायजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। जुबिन कार्डनि दामग्रा देग्रा लानानै फैनाय गारिया जाब्रबथाय जादों, जायजों गारिनि मोखां बाहागोआ गाज्रियैनो खहा जादों। जाब्रबथायाव 4 सुबुङाबो जोखोम जानो गोनां जादों। आफां आसामनि देरसिन मेगननि फाहामसालिनि मादाव गंसे बङाइगाव थानाय आइ हस्पिटालाव डक्टर रुमि दास, डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। डक्टर रुमि दासआ तामिलनाडुनि आराविन आइ हस्पिटालनिफ्राय फैगोन। बिथाङा कर्निया आरो केटारेक्ट स्पेशलिस्ट, MBBS, MS अप्थालमोलॉजी आरो टपिकल पेक सार्जारिनि एक्सपार्ट। बिथांजों लोगोसे MBBS, MS आइ स्पेशलिस्ट आरो अप्थालमोलॉजी पेक सार्जन डक्टर आशराफुल आलम आरो MBBS, MS आइ स्पेशलिस्ट अप्थालमोलॉजी डक्टर मेघाली शर्मा बिथांमोनखौबो मोननो हागोन। बङाइगाव थानाय आइ हस्पिटालाव माखासे सार्भिसखौ नोंथांमोनहा मोननो हागोन, जेरै कर्निया, मेडिकेल रेटिना, OCT, ग्ल'क'मा इभालुएसन, अकिउलोप्लास्टी, फार्मासि आरो अप्टिकेल। मख'नो गोनांदि OCT मेसिननि गेजेरजों मेगन सिंनि जेंनाफोरखौ हमदांनाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो, जेरै मेक्युलार डिजेनेरेशनखौ हमदांनाय जायो, डायबेटिक रेटिनोपैथीखौ हमदांनायजों लोगोसे फाहामथाय होनाय जायो, लोगोसेनो ग्ल'क'माखौ नायनाय जायो आरो मेगनाव दुखु मोननायखौ हमदांनायजों लोगोसे फाहामथाय होनाय जायो। कम्पिउटार पेक केटारेक्ट सार्जारिबो खालामनाय जायो, जेराव सानाय गैयालासे, सुथेनाय गैयालासे फाहामथाय होनाय जायो आरो खम बेसेनावनो फाहामथाय होनाय जायो। मोजाङै मिथिबावनो थाखाय 6900949900 बे जानबुं नाम्बाराव खौरां लानो हागोन। लोगोसे थङा जाहैबाय बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि साखाथियाव। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। गाबोननि सानाव फिन गोदान खौरांजों लोगो मोनफिनगोन। दिनैनि थाखाय गोजोन्थों।